माब्लाबाबो खोमाना लानो हास्थाया। दिनै आंनि बिमा बिफा दङ होननानैसो आं दाबोसिम थांनानै दङ। नङाब्लाथ' मा समाव आं मा जालांबायमोन। बिमा बिफानि अननायावसो दिनै आङो सासे गिदिर मानसिबो जानो हाबाय। सरि आब', खोथाखौ नों बुजिनो हास्थायासै। आं मा खोथा बुंनो नागिरदोंमोन। जुदि नोंनि सिगाङाव आं माबाफोर नों दुखु मोनथावना खोथाफोर बुंबायब्ला अन्नानै आंखौ निमाहा होदो। सरि आब'। दुखुसो मोनलांबायदां। मा बुजिया बाथ्रा बुंफैदों। आंनि बिमा बिफानि थांनाय थैनायनि खोथाखौ मानो खबर लानांगौ बिसोरो? ला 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 ला। आयौ बोथोरफोराबो जा उरां फारां गोदाव सोरावथार। दाथ' नै गायनाय फुनायनि बोथोरबो सफैबाय। मालाय गासैबो हालेवजेनसिगोनानो। जोंहासो देग्लाय मा खालामोथाय? न'आवनो गायगोन ना सोरनोबा आदि होगोन ना मा? र' बे बिसयावबो न'खराव रायलायनो नांसिगोन। माइ गायनो सानब्लाबो माथो आजिखालि सान्दुङानो जा गोसा जासै। सान्दुङावनो ओंखारनो हायि बायदि सान्दुंखौनो जोंलायलायनाय नुखासै। बेबायदि गरमाव माबायदि माइ गायहैनांगौ? गोसोमसो जागोनदांहाय। थै, आं न'आवहाय हौवाफोरजों रायलायनानै मालायफोरनोनो आदिफोर होनोसैहाय। न'आव गायाहाय। आयु ओरैनो एसां गरमखा न'नि संनाय खुरनायावनो मा जायो आरो दुब्लि बारियाव थाहैनाय जानाय नङाहाय बे आंजोंबा। है बालबायदि सामफ्रोमबो गावनि गाननाय जोमनाय जिखौ सुबाय थानांगौ बानाय मोनलायलायो आं। सोरबाफोर जुदि सुना होग्रा थायोमोनब्ला। ए, गावनि गाननाय जोमनाय जिखौनो सुनो बायो? गावनि गाननाय जोमनाय जिखौ सुनो बायोबालाय लान्थं थाबानो जाबाय दा, सुनो गगोन। मालायफ्रा सान्दुं गोसायाव बिखुंखौ ना गोरान फोराननाय बायदि फोराननानै मावना जाब्लाबो आगोर मोनाखै। नोंसोरो न' सिङाव आराम थायै जायै एम्बु बायदि जाजोबलाय लांबाय मानसिफोरा। गावनि गाननाय जोमनाय आन्था सुनांनायखौनो खुब। हा एथ' मावनो बायोबालाय आंखौ हाजिरा लादो। आयै, आं गावजोंसो रायलायदों। बेयाव नोंहा खर' सानांगौ मा दरखार? नोंहालाय मानो नांजानांगौ जाखो? नों नोंनि खामानियाव थां आरो आंखौ खर' दासा। खर' सायो आंहा नोंसोरखौ नुयोब्ला। नोंसोर बायदि थाजा बिहामजो थानानैबो दिनै बिखुनजो बुरियासो माइरं जावै नोंसोरखौ जाहोबाय थानांगौ लाजियाबो। बाल, बे बुरिया मा जाखाङोथाय? सम होदायनाङोदां बियो। नायनोनो हाया नामाथाय सम? र' बाल बुरै, नोङो साननैसोल'बाव। दा देहाया एसे थाजा थानायखायसो। साननैसो थानानै देहाफ्राल' रबथों नोंखौ। जोमै, दहायनो सुनाय जिखौनो दाबो सुखाङा? गोरलै मोनदों सानफ्रोमबो जि सुबाय थानायखौ। सुना नायफै, मिथिगोन बेसेबां खस्थ'। मा, जि सुनायखौ दै सोमबानो जानाय बायदि मोनोना माथो? गावथ' गावनि गाननाय पेन्टखौनो दिनैसिम गांसेबो सुनानै लाया। गानगोन दाफबगोन जोंल' सुबाय थानांगौ। बेफोर खामानिखौ मावाबालाय मा मावनानै थाबावनो? हाजिराबो मावनो हाखाया। न'आव थानानै हौवानि गाननाय जोमनाय सुनायखौनो एथ' गिदिर खामानि मोनबाय नामा? हा, एथ' मावनो बायोब्लालाय नों आंखौ मावनानै जाहो। नोंनि खामानिखौ आं गासैखौबो मावजोबगोन न'आव थानानै। गासिबो एखे नोंसोरो। बिमायाबो जावनो थोआ, फिसालायाबो जावनो थोआ। जोमै, आइ दैजिया बहा थांदों? नुवाखै आं बिखौ। मैया बियो गाब्रु थुब्रु माखासे खोथाफोर बुंनो नागिरदोंमोन। खोथाखौ बुंदों, नाथाय डाइरेक्टलि बुङाखै। माबा मोनसे खोथा सिखोमानानै लादों बियो। आं बिनियाव सोंनो, नों नुदों नामा बिमा दैजिखौ? मा होनदों बिफा? दैजिया नोंनो माबा खोन्थानो नागिरदों? औ बिमा, दैजिया माबा मोनसे दुखुनांथाव बाथ्राजोंनो मैया खोन्थाहांदोंमोन। नाथाय खोथाखौ खुला खालामनानै खोन्थाजोबाखै। आं मिथिनो हास्थायो। माबा मोनसे गिदिर खोथा सिखोमादों बियो। नों नुदों नामा? गैयाथ', आं नुवाखै। न'आवनो दङदां बियो। बबेबा रुमफोराव जिरायनानै दङदां। थां नागिरहै। हारे, बे बिफानि सिगाङाव दैजियालाय मा बुंनानै लाखो? ना बे आङो देरहानो मुलि होनो नागिरनाय खोथाखौसो खोन्थानो नागिरदों ना माथो बेलाय? जानाय नङा। दैजिखौ लोगो हमनो नांगोन आं। दैजि आइ, बबेयाव दं नों फिसा? बहा थांखो बे गथ'आ? दैजि आइ, दैजि, बहा थांनो नागिरदों नों? मानो नांगौ आयै? दैजि, मुलि होनो नागिरनाय खोथाखौ नोङो सोरनोबा खोन्थानो नागिरदों नामा? बुङा मानो? नों सोरनोबा खोन्थादों नामा? औ,
आबैनो आरो मामानो एसे खोन्थाहां जादोंमोन, नाथाय खोन्थाफिनासै आरो आब' दैजिनो खोन्थास्रानो होननानै खोन्थानो हास्थायदोंमोन, नाथाय आब' दैजिया खोनासंनो हास्थायासै। आदै आयै आंखौ मानो सोबाखो? नोंखौ आं बुंखादोंना रावनोबो दाखोन्था। आं नोंखौ मा बुंदों? नों जुदि आंखौ अरायसम मोननो लुबैयोबा रावनोबो दाखोन्था, आरो नों खोन्थायोब्ला अरायसम आंनिफ्राय गोजानाव थानांगोन। खोनासं, नों खोन्थायोब्ला नोंनि खानायखौ अर होनानै सावजोबगोन आं। दानिफ्रायनो खोथा लाखिनो हाया बियो। रावनि बिमा बिफायाबो एथ' गेदेर सिख्लाखौ रावबो बुवादां, नाथाय आङो सोरबायदि बिमा बिफानि गोरबोआव जोनोम जाखो? आइ दैजि रथ', आइ दैजि नोंनियाव मोनसे खोथा सोंनो। नों मैया गाबनानै माबा माबि खोथा बुंहांदोंमोन। आइ दैजि आंनि गोसोआव सानदों नों माबा मोनसे गिदिर खोथा सिखोमानानै दोनदों। नंगौब्ला आइ बुंलाय मा जादों? नों मा खोथा सिखोमानानै दोनदों आंखौ? आइया बे खोथानि थाखायनो आंखौ सोबाबाय। खोथा लाखिनो रोङा होननानै आइया आंखौ दुखु मोनबाय। आं जेयानो जाया रावनोबो खोन्थाला, जोबलांथोंसै बिदिनो सिरियैनो। मा जाखो आइ? माखौ सानहाबखो? आफा, बेबायदि साननांगौ आरो गिनांगौनि जेबो खोथा गैया। आं मैया गावखौनो एसे दुखु मोनदोंमोन, बेनिखायनोसो गाबफ्लांदोंमोन। आफा जिंगासिनो नाङा दे, जेबो जायाखै, आं थिगैनो दङ। नों थिगैनो दङबाथ' मोजां फिसा, नाथाय नोंनि मैया माखासे रावफोराव आंखौ जे नों माबा मोनसे खोथा सिखोमानानै दोनदों बेबायदि मोनदोंमोन, बेनिखायनोसो सोंफिनदोंमोन आइ। जेबो नङाबाथ' दे, जेबो नंला, थांदो थां। खोथाखौथ' बेसेबांबा गिदिर सिखोमानानै लादों आफा, नाथाय नोंनो बोरै खोन्थाबावनो? आं खोन्थानो हायासै आफा, गाज्रि दा मोनसै। जोबलांथोंसै सिरियैनो। आंथ' गावनि बिमाखौ मालाबाबो खोमाना लानो हानाय नङा। दिनैथ' 9 बाजिनि सिगां सासे मानसि सफैनो नांगौमोन, दाबो सफैयाखै माथो बियो। सार, आं सफैबाय। अ, नोंनि खोथाखौनो सानगासिनोमोन। आंथ' नोंखौ बुंदोंमोन 9 बाजिनि सिगां सफै, नों मानो एथ'ग्राब लेट जाखो? सरि सार, गाबोननिफ्राय बिदि जानाय नंला। अके, गाबोननिफ्राय बेबायदि लेट दा खालामसै। थौदो, नोंनि जायगाखौ आं दिन्थिहैनो। दिनैनिफ्राय बे अफिस रुमा नोंनि। नों बेयाव जिरायनानै नों दिनैनिफ्राय बेयाव खामानि मावनो नांगोन। आच्छा, आं फंसे बाथ्रासो मिथिनो लुबैदों। नोंनि नामखौथ' आं मिथिया। खोन्थादो अन्नानै नोंनि मुङा मा? सार, आंखौ इसा होननानै मिथियो। आरो सार, गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासियो नोंनो। नों दिनै आंनो बे अफिसाव आंनो जिरायनो थाखाय एथ'ग्राब मोजां सियार आरो आं मावनानै जानो थाखाय आंनो एथ'ग्राब मोजां मोनसे जब होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय सार। सार, दा आंनि खामानिया मा बेखौ बुंदो। इसा, नोंनि खामानिया मा बेखौ रोन होननाय सासे अफिसारा फैनानै नोंखौ खोन्थाफैसिगोन। सार, सोर अफिसार? अन्नानै खनसे नों जि मुंखौ खारिदोंमोन ना, बे मुंखौ अन्नानै खनसे बुंफिनबावलाय। अ, सिनायनो हानाय मोनदों नामा? रोन होननाय सासे अफिसारा नोंनि खामानिखौ खोन्थाफैगोन। रोन, रोन, सोर जाथावगौ बेलाय? रोन, आंनि फिसाय रोन, ना आरो सोरबा आलादा मानसि? इसा, नों बेयावनो थाथ'दो, आं थोनहरगासिनो। रोन, सोर रोन बेलाय? बे जायगायावथ' आंनि फिसाय रोननि अनगा आं रावनिबो मुंखौ रोन होननानै खोनायाखै। आं जेब्ला रोनजों लोगोसे दङमोन, बै समावनो रोना आंनो खोन्थादोंमोन जे आं मोनसे अफिसाव मोनसे जबावहाय आं जइन जादों होननानै। तारमाने बिदिब्ला रोना बे अफिसाव दंफैयो नामा? नङा नङा, आं बारा साननो हमबाय नामा? संसाराव सानथ्र'हायै मानसि दङ। आंनि फिसायाल' दे रोन, बेथ' जानो हाया। सोरबा गुबुननि नामाबोथ' रोन जानो हानाय। थेवबो गोसोआनो मानियाखै। आंथ' गोजानाव दंहैयो हिसाबै आं जेबो मिन्थियाखै। नाथाय आंनि आइ आफायाथ' मिन्थिगोन ना?
आं बिसोरनावनो खनसे फन खालामनानै सोंना लानाया मोजां जागोन। नै एसे अफिसाव थांनायालाय मानो फन हरखो? हा अफिसावबो बेना फन रायलायलायनो सम मोनो आरो। हेलौ औ इसा बुं मा जाखो? आइ नों मिन्थिनो हागौ बे खोथाखौ। आइ आं जि अफिसाव मावो ना बे अफिसाव रन होननाय सासे मानसिनि मुं खोनादों। आयै नों दा बेखौल' बुंलाय आंनि फिसाय रोना दा बबेयाव दङ आरो बियो दा मा मावो? खोन्थालाय आयै। मा नों मावनाय जायगायाव रन होननाय सासे मुंनि मानसि दं? नोंलाय मानसिखौ नुबायना नुवाखै? आं नुवाखै आयै खोनादों। आरो आंनि मोनथिनायावबो बै आंनि फिसायानो जागोन बायदि मोनदों। आयै जुदि नंमारगौब्ला आं मा खालामनो? आंथ' बिजों नुजाथ'नो गोसो गैयामोन। फिसा आं दा मा बुंनो? आंथ' दा बेखौ मिन्थिया बबेयाव दङ आरो बियो मा खालामहैदों। गोबावबो जाबाय नुयैया। जियानो जाया नों एसे साबधानाव थाथ' आरो अफिस डिउटि जोबनाय लोगो लोगो गोख्रैनो न'आव फै। जेरावबो दाहाब आरो समखौ लाला लिलि दाखालाम। अफिस गबाथाय गारि हमनानै डाइरेक्ट न'आव फै। दे आइ। दे आयै बिदिब्ला दोनथ'नो। हाबाब बिदिबालाय मा जानांगौ? जाय मानसिनिफ्राय गोजानाव दोननो अराय समनि थाखाय गोजान खालामनो होननानै फिसाजोखौ बेसेबांबा गोजानाव दोनहरबाय। दा मोजां मोनसे खामानि मोनबाय। दा बेनि उनाव जुदि अफिस मोनसेयावनो बेबायदि जमा लोगो मोनजाबोब्ला खोथाया बोरै जाथावगौ? मा खालामनाया मोजां जाबावगोन? दे नायगिरिफोर मा खालामनाया मोजां जागोन नोंथांमोनाबो एसे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो आरो जुदि सोरबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ नेनानै थादो। आरो जेब्लायबो नोंथांमोना आंनि बे उरला पुतला चेनेलखौ बेबायदिनो नायनायजों लोगोसे जौगाहोगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बिदिब्ला गासैनिसिमबो बाय बाय।